Hello, Christoni अनजाग्रा लोगोफोर सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। तो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दायो नोंथांमोननिसिम सिनायथि होनो आङो आखायाव लादों। नैबे जाहैबाय मोदोम गिदिर लोदोदोआ जाहैबाय निउटन नार्जारि। ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय बाबु? थुलुंगा नार्जारि। ओमफ्राय बैना सुरजु नार्जारि आरोखि। तो बिथांमोननिफ्राय दिनै जोङो मिथिनानै लानि फै बिथांमोननाव सोंनानै लानि जे जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानो जोनोम जाफैयामोन बिथांमोननिफ्राय जों एसे मिथिनानै लानि बिथांमोना मा खोन्थायो। आसा खालामो जोङो नोंथारगौ बा राइट एन्सारखौ बिथांमोननिफ्राय जोङो खोनानो मोनगोन। अब्ला थुदो लोगोफोर बिथांमोननाव जोङो सोंनानै खोनासं दिनि मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैयामोन। देसाय नों होननायसाय जिसु ख्रिस्ट'आ मानो बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन? जिसुआ जोनोम जादोंमोन जों सुबुंनि पापनि थाखाय। देसाय नों होननायसाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानो जोनोम जायामोन? जिसुआ जोनोम जादोंमोन गावनि अननायखौ सुबुंनो दिन्थिनो थाखाय। देसाय नों होननायसाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानो जोनोम लाफैयामोन? जिसुआ जोनोम जादोंमोन जों सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो। तो हेलो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना एसे सिगाङाव मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैयामोन बे सोंनायनि बिसय गाहामथारैनो मिथिबाय खोनानो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बेखौनो मिजिंथिहरबाय। आरो आङो नोंथांमोननो मोननैसो जिनिस खोन्थानो आखायाव लाबावदों मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैयामोन। जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैदोंमोन बे संसारावनो जों सुबुं माहारि मानसि आरो इसोरजों सोमोन्दो खालामनानै होनो सासे मेडिएटर हिसाबै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन। आरो फैबावनि नाम्बार 5 पइन्टआवहाय दे मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन होननानै बुङोब्ला आरोबाव जोङो मिथिनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैदोंमोन जे गावनि जेनाखि जिउ बे जिउखौ सुबुं माहारिनि गेजेराव माने एभेलेबेल खालामनो थाखाय बे संसाराव जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जाफैदोंमोन। तो हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो मिथिनो मोनबाय मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम जाफैयामोन होननानै। तो आसा खालामो नायगिरि बयनिसिमबो गाहामथारैनो मिथिनो मोनबाय होननानै। तो गोजोन्थों खुलुमबाय।